जोबोर मोजांनि बाथ्रा दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बे BPF हान्जायाव मोनसे समाव जायफोरा बेरेखा खालामदोंमोन बा दिनै गोदान गोदान जायफोर भटारफोर माखासे PCGBMनिफोर माखासे UPPLनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि किसु दङ गासै 100नि सायाव 100नि सायाव दिनै BPFखौ मोजां मोननानै दिनै गलागाव प्राइमारिनि नैबे बेन्दोङाव बिथांमोना जइन जाफैदों गलागाव प्राइमारिनि बे बेन्दोंनि गामिनि फरायसाफोर आरो भटार बिथांमोना दिनै बेवहाय जगदान खालामदों। आच्चा सार नोंथांमोननि बे कक्लाबारि 22 नं कक्लाबारि कनस्टिटुएन्सियाव बेसेबां पार्सेन्टखौ देरहागोन होननानै नोंथांमोना 100% खारन जों नायबाय जे देरहानायनि प्रस्पेक्टखौ जों ओरैहाय बुंनो हायो जे दिनै 15 बोसोर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जोंनि बे बाक्सा जिल्ला एबा बै समनि बरपेटा जिल्ला बे साहा ओनसोलाव खुनु जगाजग खुनु लामा दलं कालभारनि खुनु बेबस्था गैयामोन दा बे माखासे बेबायदि फोनांजाब राहाया दिनै 15 बोसोरनि गेजेराव प्राय सम्पन्न जाबाय आरो माखासे दंबावो फिसा फिसौ दंबावो दा बेफोरखौ मावबावनांगौ दं जोंहा आरो जों जिर' अबस्थानिफ्राय फैयै फैयै दिनै 24 घन्टा गारि मटर खारनो हानाय अबस्थानि मोनसे जोङो लामा आरो जौगानायखौ जों मोननो हादों फरायसालि जथेस्थ जाबाय हस्पिटाल मोजां मोजां हस्पिटाल जाबाय बेबायदि लोंनाय दैनि बेबस्था मोजां जाबाय गतिके दिनै बे जोंनि BPF हान्जानि मावनाय बेखौ मोजां मोननानै रायजो राजाया दिनै BPFखौ गोबानानै लानो गोसो गुदुङै आवगायबोदों बेनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ जों साबायखर बावो। आच्चा मोजां सोंथि जों पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट हिसाबै जोङो गोबां बोसोरनिफ्राय जोङो सेपारेट स्टेटनि मुङाव आन्दलन खालामबोबाय आरो खालामै खालामै जोङो एबारनि जोङो 27 जानुवारियाव 2020आवहाय नुनो मोनबाय मा सेपारेट स्टेट आदाला बड'लेण्डखौ जों मोननो हादिया आरो बेवहाय जोङो जयेन्ट एक्सन हिसाबै जोङो जेनेबा सिगनेटरिस हिसाबै जोंबो इयाव खालामनाय जायाखै मानो होनबा जोङो जोंनि थांखियानो जाहैबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटनिमोन बेयो मोनसे मोननै संगठनजों दाजानाय नङा मोन 52था संगठनजों बे दाजानाय मोनसे संगठनमोन बियो सेपारेट स्टेट आलादा बड'लेण्ड समाव जांख्रिथायनि थाखाय दाजानाय जादोंमोन दा जोङो नुहुरबाय मा दिनै BPFआव मानो थाखाय जोङो बाहागो लाफैनांगौ जाखो नैबे 27 जानुवारिनि जितु एकर्डआव नुबाय मा जोङो नैबे मा होनो इन्टारिम होननाय बुस्थुखौबो मोननो हादिया दिनै बेहाय BTCआव बिसायख'थि बेखौ नुनो मोनबाय बे बिसायख'थियाव ओरैबायदि गोहोम खोख्लैदों किसुमान सिगनेटरि मान होलायलायनो रोङि आरो बेवहाय माबाया इन्डिभिजुवेल मोनब्रै फेक्सनाव गावना थानानै दिनै गावबागावखौ गावबागाव थारमाने केन्डिडेटनि सायाव बोलो होलायनायल' बेखौ नुनो मोन्दों आरो जों बेबायदिहायनो मोनथाम इन्डिभिजों थाफानाय मोनसे संगठन हिसाबै जोङो दा नै जयेन्ट एक्सन हिसाबैबो जों बे मोनसे BPF हान्जाखौनो जोङो सापर्ट खालामनाय जाबाय आरो आं पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि सिके आन्सलिकनि सासे गाहाय नेहाथार हिसाबै आं बुंनो नागिरदों दा जोङो जयेन्ट हिसाबै जोङो थोंजोङै NDBखौनो हेफाजाब होनानै जोङो UDPF समनिफ्रायनो जोङो दिनै नांबोबाय दङमोन नाथाय जोंखौ सानसे समाव प्रमद बर' बिथाङा खास्रि बिस्रि जोंनि बे हान्जाखौ सेफायनायनि थाखाय जोङो पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआव जयेन जानानै फिन जोङो नांबोबाय थादोंमोन आरो फैनानै सानसे समाव जोंनि चिफ कनभेनर बिथां जेब्राराम मुसाहारि बिथांखौबो एरख'नायनि थाखाय जोङो दिनै दसे सम जिरायनानै थादोंमोन थेवब्लाबो जोंखौ आफादा फिन जोंखौ जमा खालामफिननानै जोंखौ फिन आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव जांख्रिखांनायाव बाहागो लाफैफिनदों थिग बेफोरबायदिनो फैनानै दाखालि बावै 2019आव जोंनि जा थिरेन बर' सार बिथांखौ आफादनिफ्राय एरख'नायनि थाखाय जोङो गोख्रोङै बिथांखौ सापर्ट होनानै दिनैसिम जोङो खामानि मावबाय दङ मानो होनोब्ला जोंनि जा थांखि आरो
नाजानाय बियो जोङो जा NDPनि जा साननाय जा थांखि बेखौ हेफाजाब आरो मदद होनो थाखायनो जोङो जोनोम जाखादोंमोन। बिनि थाखायनो जों दिनैसिम धीरेन बर' सारजोंनो दङ। दिनै धीरेन बर' सारा BPFखौ हेफाजाब होनायलाय जोंबो दिनै पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ 100% बिथांमोनखौनो जयै हेफाजाब आरो मदद होबोगासिनो दङ। मानो आरो मोनसे खोथाया जाहैबावबाय दिनै NDPखौ 34 बोसोर दावहा नांनानै फैनाय बिथांमोनखौ दिनै आलाय सिलाय जेबो गैयै खालामबोनायनि थाखायबो जोङो दिनै जोबोद जांख्रिखांनाय फैदों। मानो होनोब्ला बिथांमोननि इयुन संसारा दिनै आलाय सिलाय। मानो होनोब्ला बिथांमोना एसेबां बोसोर दावहा नांबाय। बिथांमोनखौ प्रमद बर'आ बुंबोबाय थादोंमोन बिथांमोना दिनै आलाय सिलाय रिक्सा सालायनानै दङ, गारि सालायनानै दङ, हाजोआव आलाय सिलाय दिनै अस्त्र दैनानै दङ। बिदा बिनानावनि जा हाबायानो जा बिमा बिफा थैनाय बेफोरखौबो दिनै बिथांमोना नायफैनो माबाफैनो मोना होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनै मा खालामखो बिथांमोननि फिउचारखौ दिनै आलाय सिलाय खालामबाय। बिनि थाखायनो जोङो बिग्रायखांनाय आरो जांख्रिखांनाय फैनानै दिनै जोङो गोख्रों बिथांमोननि जा जालांनाय BTR एकर्ड बेखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय दिनै जोङो थाखानाय जा BPF हान्जा बिथांमोनजों हेफाजाब आरो मदद होनानै दिनै जोङो BPF हान्जाखौनो देरहालांनो थाखाय दिनै जाक जमयै जोङो नाजाबोनाय जादों।